दानि बावैसो जोंहा खुंगा 64थि बर' थुनलाइ आफादनि दिमाकुसियाव जानाय जि जथुम्मा बा दिनैनिफ्राय आराम्भ' जागोन, बे जथुम्मानि दिनै सेथि साननि हाबाफारि गोसोखां फुंसोरां बड'सानि मुङाव जे थान्दै मेल जथुमसालि, बेखौ आं दानि बावैसो बेखेवखांबाय। आङो बेखिनि बिबानखौ जिहेथु आंनो बान्जाय आफादा होदों बा थुनलाइ आफादा होदों, बे हिसाबै बिबानखौ आं मावफुंनो हाबाय आरो बेखिनि आंनो मान होनायनि थाखाय आङो बान्जाय आफादखौ रोजा रोजा साबायखर बावदों। आरो आं मिजिंथिदों नैबे आं मिथिनो मोनबाय जोंहा फुंसोरां बड'सा बिथाङा मोनसे समाव भलन्टियार फर्सनि आनडिभाइडेड दरं जिल्लानि आफादगिरिमोननो आरो बे गामिनिनो, दा बिथांनि मुंखौ अरायसम फोथांना लाखिनो थाखाय जिहेथु नैबे थान्दै मेल जथुमसालिखौ बिथांनि मुङाव होदों। दा आङो बे सुजुगावनो आङो बिथांनि जिउमानिसिम आङो मान होदों आरो आनान गसाइनाव आर'ज गाबदों जाहाथे बिथाङा अरायसम सोरगोफुरियाव मोजाङै थानो हायो आरो जोंबो बिथांनि मुंखौ अरायसम गोसोखांबाय थानो हायो। बाखि आङो आंनिफ्राय बेखौनो बुंनो लुबैदों, जिहेथु नैबे 64थि जे बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा, बे जाहाथे मोनसे ग्रेन्ड साक्सेस जायो, जिहेथु बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा एकदम गोसो गोरबोजों लानानै जिहेथु बेखौ साक्सेसफुल खालामनो नाजादों। आं फैनानै नुफैदों जथेस्थ' आवगायबाय, फ्राय जेसेबां बिथांमोननि जि प्लेन दंमोन फ्राय मावफुंजोब्बाय बिथांमोना। आरो बेबायदि हिसाबै गाबोननिफ्राय जिहेथु बायहेरा जिल्लानि थान्दैफोर फैगोन, बिथांमोना मोजाङै बिथांमोनखौ बरायहोनो हागोन, जाहोनो हागोन, लोंहोनो हागोन आरो बे हाबाफारिया गासैबो मोजाङै जाफुंगोन, आं बेखौ मिजिंथिदों। आरो बेनि थाखाय आङो जाहाथे जोंखौबो आनान गसाया बोर सारस्रियो, बिनि थाखाय आनान गसाइनि खाथियाव आङो आर'ज गाबहरदों जाहाथे बे प्रग्रामा एकदम ग्रान्ड साक्सेस मोनसे जायो। आरो जिथु बर' थुनलाइ आफादा जिथु दिथागिरि आफाद बर' हारिनि, दा बेनि थाखाय रायजोफोरनिसिम मा मेसेज होगोन नोंथां? आं बेखौनो खावलायनो लुबैयो, जिहेथु बर' थुनलाइ आफादखौ जोङो मोनसे गारजेन आफाद हिसाबै जों लायो, दा ओंखायनो बेवहाय जों जाहाथे जेबो फारागथि लालाया जासे बयबो जाहाथे लैहोर लैहोर फैयो, जों बर'नि हारि राव थुनलाइ बयबो मोजां मोनो, बे हिसाबै जाहाथे जों बे बर' थुनलाइ आफादखौ अरायसम गोख्रों खालामनानै जाहाथे जों फोथांलांबाय थानो हायो, बेनि थाखायनो बयबो फैनानै जाहाथे जोंनि दैदेनगिरिफोरखौ थुलुंगाखांहोयो आरो जोंनि बर' रावनि जि लिरनाय लेखा बिलाइ बा जेखियानो थाया मानो बेफोरखौ बयबो जाहाथे फैयो, बायनानै लाङो, जिहेथु बेहाय बुक फेयारबो दङ, आं बेखौ खावलायहरदों। आरो नंगौ सार, गोबां दिनै बर' थुनलाइ आफादनि नै गोबां फोरमायदों, माखासे बर' थुनलाइ आफादाव गोबां माने मेन मेन एजेन्डा दङ होनना बुंदों बिथांमोना, आसाम सरकार आरो भारत सरकारनो फोरमायनो गोनांथि दङ आरो जाफुंथारनांगौ होनना बुंदों। नोंथांबो सासे दिनै MLA जानानै मा बुंनो सार बेनि बेलायाव? थागोन, जिहेथु बिथांमोना जोंनि रावनि सायाव जिहेथु खामानि मावगासिनो दङ, जोंनि समयसाया जोबाखै, जोंहा बिजों दं हिसाबै बिजोंनि समयसाया गोलाव समनिफ्रायनो जोंहा जथेस्थ' समयसाफोर दङ, दा बेफोरखौ जाफुंनांगौआव जोंनि मिरु सरखारनि अननाय आरो जोंनि रायजो सरखारनि अननायथ' नांखागोन। बे हिसाबै बिथांमोना नैबे आफादनि गेजेरजों जुदि जोंनि दाबिखौ, जोंनि आंखालखौ जोंनि मिरुनि बा रायजोनि जाय दैदेनगिरिफोर बिथांमोननिफ्राय जुदि नैबे आफादनि गेजेरजों बिख'ना लानो हायोबाथ' खोब मोजां जागोन। ओंखायनो आंबो मिजिंथिदों जाहाथे थारैनो बे जामारो।